दहायलाय बाखि लाबोनो हायामोन नामा आलुखौ? अबाव हरबाय बायनोसै दाख्लैनियानो बाखि दंबावो 100 गोजो। ओंखाम गोजाल' जाबाय थानांगौ। गैया नालाय गैया आइ गोबावजों खनसेल' जानाय। दे जेबो नङा जोंबोथ' जायोना माइरंआबो जोब्बाय लायनो थांनि आं एसे। फन बिलाइखौ ओंखाम जानायावनो हामा रिंटन लागायना मालायसो नोङो फना मानो बिदि गाबनांगौ? जाम्बि जाम्बिना जालायबाय फन फैबाय नालाय फना गाबगोनथ' आरो। मा गान लगायनानै लामारो नंमारगौबो मबाइलानो फोरोंजोब्बाय। जेरावबो जाखांखा अमा आदार होनांगौ बोरमा मोसौखौ नायनांगौ न'नि बारिनि मैगं थाइगंफ्राबो जालांजोबनो नागिरो। मालाय जानायाव डिस्टार्ब। मा बुंखो? जेबो नङा माबे। मा खालामदों बिमाजों रायजालायबाय नामा आरो? बेना बिदिनोसै। ओंखाम सादों आङो माबिमोन ओमफ्राय? ओरैनोसो गोसोखांलाबायना हरलाबायदोंलां। नों आंखौ गोसोखांलायो आरो जायख्लं? औथ' आरो जोंनाव मालाबा फै लिसु जानो। नोंसिनाव लिसु दं आरो? माथो सानदों होनबालाय? मालाबा थांगोन दे आं होनबालाय। दे ओमफ्रायो मा ओंख्रि जादों होनदोंमोनलाय? ओंख्रियाथ' जोंना अमा गोरान फोराननाय दंमोन ना बेजों ओमफ्राय सबायजों। बा एथ' गोथाव। औ ओमफ्राय मादै होफैनाय साम'जों सबाय ना बाथोनबो दंबावो। बा एथ' गोथावलै जानोसो लुबैबाय आङो। गोथावानो लाजाखायालै गोथावथार ओंख्रिफोराबो। ओमफ्रायथ' बिराद जाब्रेलायखाबाय आं दिनै हले गोथावथार। साम'आबो गोथावथार ना मोदोम गोनांथार। बा दे मालाबा जाहैगोनलै आंबो साम'खौ खननानै दोन। औ जायख्लं खनना दोनगोन दे आङो। दे होमबा ना जाग्रोदो दायो हरफिनसै आङो। दे। जाखानाय नङालै बेयावबो थेवबो ओरैनो ट्राइ नायबाय आरोना मा बुङो बुंथोंसैलै। नों गाबोननिफ्राय जइन जाफैनो हासिगोन। अन्जिल माखासे बाथ्राखौ बुजायना होदो बेनो। सारा बुजायबायलै नोंखौ। बिदिबा आं बेयाव जइन जाफैनो हासिगोन ना? औलै गाबोननिफ्राय ओमफ्राय माबा माबि अर्डार लांनांसिगोनलाय आरो नोङो। जियानो जा अब्लाबो थेवबो बिराद मोजां मोनदोंब्रा गोसोखौ। बबेबा सिरियाव गाखोजेननाय बायदि मोनलायदोंलै आङो। जियानो जा एसेबाबो बिराद खुसि मोनदोंलै आङो। जनामोन जायफोर बावगारायै गोसोखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायनो हासिगोन गोदान एपिसडखौ होबाय। आरो जों लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन अब्ला नायदो दे लोगोफोर। जायफोर नायनो मोजां मोनो नायथारदो लोगोफोर आरोथ' हायोबा लाइक कमेन्ट्सबो खालामनानै फै लोगोफोर गोजोननाय थागोन आरोना। लागावलै दानाबा आंसो माथो बिहर जायोमोनलै दामाने आंसो उल्था हैनांसिगोन आरोना। अ माय गड मेहेर मानसियाबो ड्रेसजों गोजा जालायलायबायलै। जायनि अर्डार फैयो कास्टमारा मोजां जाबा हामगौलै होमबासो गोसोफ्रा एसे मोजां मोनगोन ना। नायनोसैब्रा बेहायबो माबायदि मोनो गोसोफ्रा। होमबाथ' गाबोननिफ्राय सुरु आरोना मेहेर जारलासो जागोनलै। बुंखादोंना आङो जेखौ खिजाबाबो मावगोन होननानै बेखौबो एसे कन्टिनिउ खालामगोन। जि फैयोना माखासे इन्टारभिउखौबो होबाय थागोन आङो। लाइफफोराबो एसे सोलायनो गोबाव नाङालै दसेनो मा जायोना। बेफोरखौथ' मावफेराखैमोनलै अब्लाबो बांद्राय नार्भास जायाखैलै आङो। खामानियाथ' गिदिरद्रायबो नङा अब्लाबो बिराद हेपि मोनदों माथो गोसोआ। फार्स्ट टाइमखायसो नामाथाय माने हुदा जालांगोन ना सानफ्रामबो माबाबाय थाबानो एडजास्ट जालांगोन ना। जेबो नङालै बेफोरो। भाई बरिया नुखाबाय माथो दानिफ्रायनो। नंगौना गाज्रिद्रायबो नङालै। दे मोजाङै माबादो ना गाबोननिफ्रायसै आरो। नाथाय क्रेडिटआथ' नोंखौसो थाङोलै माने नोंनि थाखायसो आं बेफोरबायदि दिनै माबानो मोनबायना मावनो मोनसिगोन ना। नङा भाई बेफोर आंनि थाखाय नङाना आंथ' जास्ट नोंनो खिन्थानानैसो होदों। बाट साराथ' गावनो मालाय नोंखौ सायख'खाबायना दाथ' बास नोंनि खामानिखौल' नायनांसिगौ ना। खालामफेराखै अब्लाबो नायनोसै माबायदि लाइफ जायो। दे होमबा ना ब्र' बेस्ट अफ लाक। थेंक्स मेन। नाथाय सारा नोंनि बेकग्राउन्डखौ मोजाङै मिथियालै आंथ' दा मोनथिथोंबो। बुंबानो जाबाय आंना माने फेमिलिया गोजानावसो थायो आरोना। सोरनि मानसि मालाबाबो मोनथिनो होनाङा जागोन दे। मानोना आंनि आइया मोनथिबाना बेहायबो फैनानै डिस्टार्ब खालामफैगोन बियो। दाथ' जायखौ आं लुगैया बेबायदि जेबो डिस्टार्ब। अके ब्र' जागोन दे। थुदो होमबा बाजिनो खिन्थाहैनोसै ना फन खालामो? न' बेनो फनाव खिन्थायालै माने बिनि माबाखौ नायनो लुगैदों आङो। आं खिन्थायोब्ला माबायदि रिएक्सन खालामो बेखौसो नायगोन आङो। दे होमबालाय ब्र' जोंहा बाजिया बिराद मोजांखालै बुजिजोबखायोना। बुजिखायोब्रा बेखायनोथ' आंजों दंना। आंहालाय बेबायदि मोनगोन ना मोनलालै सयथिबो मोना जायो नामाब्रा आशिर्बाद आंनि मोनगोनब्रा। नोंसोर ओरैनो जिरायबाल' थादे। आं ओमफ्राय बेवहाय जावसिन जावनि। माथो बिलाय बेदर नाबो मोनजाया नालाय उपाय गैया।
बेखायनो आंनो एन्जर जावलाय फिथिंगा जावलाय खांख्राइ जावलाय ना खुसिया जावलाय नों होमबा जोबथारो आरो आब' आं थुनथुलियालाय मा ओरैनोबाबो जोंना बायबाबोथ' सानफ्रामबो ना बेदर जानो हायाना बेखायनो बेबायदि नागिरनानै जावनानै जाबाय थागोन आङो मानै माथामसो बाथोन जानो मोनबाबो अरजायालै मा मोनो नागिरनानै लांजोबथारनांगौ आब'आ माथो जावनोबो हाखायो आं थुनथुलिया हाया जाबाय मानो मोनाफालाय मोननांगोन खांख्राइ बाथोन जानो नांगौ ना ओमफ्राय दा बै दरसेयासो ओंखारबालाय दरसेयानो जा जियानो जा लांजोबगोन खोथा गैया मा मोनो लांजोबनांगौ नै हामजाय बिहामजो माबाफोर खबर मोनदों आबौ मेहेरनि गैया आयै खबर मोनाखै फनखौबो हराखैना आयु हामबालाय गथ'आलाय बहाथो थांखो बिलाय जानो आयै आरो रागा जोंबाथाय जोंबाय बेबो एखनबा समाव टेनसनफ्रानो ओरैबायदि फैयोना खर' सारोमल' मोनखायो जायह बेफोरखौ माइन्डखौ एसे फ्रेस खालामनो होननानै फेसबुकफोर नायो बेहायबो दावराव दावसि गोजा बेवहाय एफबिफ्राबो नायजाला होनलाय बोरैबासो आजिखालि एभरिथिं चेन्ज जाबाय बिहामजो दानि जुगाव येस आयै बाट इउ नो बिहामजो जुदि जोंनि लाइफआव बे माइया थायामोनब्ला अब्लाना खुनु टेनसनानो फैनाय नङामोनहाय जेब्लायबो हाबफैदेरबाय थानो नागिरो नंनायाथ' नंगौ आयै नाथाय मा खालामनो हनै मेहेरनिबो बिमा मेहेरनि आसलि बिमायाथ' नोंसो जानांगौमोनहाय आंनिबाथ' मा खालामनो हादोंहाय बिलाय गावनि फिसाखौ गावनावनो गियानानो गैयाबा बहाथो गावनि फिसाखौलाय होनो हानाय बिलाय दा जोंजों थानायखायसो आबौ मेहेरा एसे सोलायदों र' आयै एसे खबर लाग्रोबावनि मिन्थिबाथाय लायगोन आंबो लायफिनगोन जोंहा हाबा मेहेरखौ औ हानु थानानैलाय मानो गोदाव सोराव थाबाय बायनोसै बिमाना आखो हामा जाखो माबोरै जाखो मेहेर खबरा माने आं जेराव थांदोंमोन आरोना औ माथो बुंखो माबा जागोन ना जायाखै दाथ' आं मा होनना खिन्थाबावनोथाय हाथरखि नाथाय उफाय गैया दे आरो नोंबो सोंबायबा आंबो खिन्थानोसै ना मेहेर खबरा गाज्रियानो जा मोजाङानो जा जेबो नङा दे आं खोनासंगोन ना नों आंनो बिन्दास खिन्था हाथरखि आं माबोरै बुंनोसो जाबायलै रिलेक्स मेहेर गोसोखौ हमथा गोसोखौथ' माबोरै हमथानांगौ जाखो दिनै खामानियानो थांबाबो जेबो नङा दे नों दुखु दाजा जागोन ना जागोन नङालै हाथरखि जागोन नङा अब्ला माने दायो आङो ओइ सना बेबि मा खालामनाय जाखो बेलाय ओइ जाम्बि मा खालाम माने जाबायब्रा आं जेराव थांदोंमोन मा नङालै येस जाबायब्रा नंगौ नङालै नंखायसो बुंदोंना नायलाय गाव मानो बिदि नाथायबा हले जबबाबो माने रेस्टुरेन्ट फिसायावसो आरोना ओरैनो मा होननानै खिन्थाबावनोथाय नोंनो माने बिदिनो जानाय लोंनायफोर हैग्रासो आरोना खामानियानो बेनो आंना नों बुजिगोना बुजिया जायखिया अनलाइनफोराव जे बिहरोना जानाय लोंनाय माबा माबि बेफोरखौ हैग्रा आरोना अर्डार फैयोब्लानो लाजालि आङो डाइरेक्ट खिन्थाबाय आङो होमबा बिदिसो आरोना बेनो आंनि खामानिया नोंसो मा सानो मा सानो मेहेर I'm so happy for you Really? औ मानोना I'm always with you Thanks baby नों बेबायदिनो आंजों सापर्ट खालामबाय था अब्लाना आरो माथो नांगौ न नायल' मेहेर सानसेना बेनिख्रुइबो बांसिन मोजां मोनबावगोन नोङो खामानिखौ थिक थिक नै माइनावआबो गाबबाय जेब्लायबो नाजाबाय थागोन आङो दे मोजाङानो जाबाय मोजां खबर मोनबाय होनबाथ' फैसायाबो ओरैनो एसेल'लै जेबो नङा एसेजोंसो बुरजा जाखायो दा दिनै एसे नालाय गाबोन एसे बांसिन जागोनलाय ओमफ्राय नोंखौ गाबोन फुङावसो दोनलांसै नामाथाय नोंनि गोसो दे होमबालाय आयौ एसे मेंबायलै हांखौ नाथाय जेबो नङा दे अब्लाबो बेफोर जेबो नङा आयौ लागाव बारसिनदो खुसिया गिदिरथार बहा गनो नोंलाय नोंखौथ' दिनै लांखाथारगोन आं जाखाथारगोन आं फैनायनि फैनाय हामथारबायलै आब' माथो गिदिरखौनो मोनथारबाय आयौ गिदिरखौनो मोनथारबायलै एबार दिनैथ' आयौ जि बुरजा मोनबायलै आब' बेफोरबायदि जावना जायाबा माथो गावबागाव जानांगौखौ आब' दिनैथ' बुरजाखौनो मोनबाय जों
जाबाय दिनैथ' मोननांगौखौ मोनखाबायना एबार न'आव थांसै ना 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 टुनटुलिया एन्जरबो जावो खुसियाबो जावो बेफोरलाय आंनि खाजाखा मिउजिक थाथ'नाय मोनबा सलिडसिन नांबावगौमोनलै आंनि जागोनखौबो खुसिंग्रा जावनानैलाय टुनटुलिया जाहोगोन मा जाबावगोन थांलायबाय दा बे सिनसिनिया न'आवनो हाथा मारला बियो दसेबो बहा देवानि मारि हैयो हाबा बे गथ' सासेया हालाहां होनबाबोथ' बिमानि खोथाखौ खोनासंखाया आरो खुगाफ्रालाय हाबाब खुगायानो लाजाखाया थेव जेरै नामा टुनटुलि मानसियाबो बिदिनो जामारबाय हाबाबहाय हेलौ मादै सोरथो फैलायखो आंसोलै मादै सानसोरां आयौ हाबाबो नोंसो फैदों औ ओमफ्राय टुनटुलिया मादै बहा थांदों आं फन हरदोंमोन हमाखै ओमफ्राय गैयाहाय बाबु देवानि मारिहैलायबाय बहाबा लाजिसो मोनोहां बाबु मा खालामबावनो उफाय गैया बुंबाबो मानिया आयौ बिदि नङा दे मादै बहाबा लोगोफोरनावसो थांदोंदां नङा बाबु बबाव लोगोनाव थांलायबायनोसै बेलाय बहाबा थाइजौ लायो बहाबा मा खालामहैयो गावसो मोनथिसिगौ आइथिंफोरानो देवानि जाथारबायहाय माथो खालामबावनो दा फैगोन खोमालै मादै नोंखौसो जिरायनो थिननो बावलायलांबायहां बाबु रागाफोरानो गथ'आनो जेबो नङा दे मादै आं मोनसे जायगायाव लांनोसो फैदोंमोन बेखौ जोंहा नानिखौ लांनो माने मोनसे फिसा खामानि दंमोनलै मादै बेखायनो आयौ दाथ' फनबो लाङाखैबा मानसिया जागोन दे मादै दसेनि थांसै दा फैगोनदां बै थिंजाय जिरायदोहाय बाबु सिलाखौबो सिबनायानो जायाखै गथ'आनो अलसियाथारहाय बादुलिथार जोंहा फिसाजोआ दे जेबो नङा मादै इट्स अके नोंसोरहा गादा गुदा मोनलायलांबाय खोमाहाय ने बाबु जोंनाव फैब्लाबो मोनाखैलै मादै मानोथो मोननो मादै टुनटुलियाबो फैबायलाय ना सोंबिदों नोङो बहाथो थांनाय नोंलाय गावहा दासो फैलायदों खोमा आरो बहा थांनायलै टुनटुलि सानैनि माबा आदार होनो थिननाय दाउ मोसौ बोरमा बेफोरखौ नायनांगौआ बहा थांबाय थायो नोंलाय बिमा दसे गैयाबानो हाबा बेरायनायानो लाजाया बेना जाखागौ नोंबाव बेरायहैदोंखाय आङो अब्लालाय बहाथो थांना मावजि बुन्दि बायदि जानानै फैखाया लागाव बिमा फिसा बेबायदिनो जाबाय थाखायो खोमालै बिसोरो देवानि मारिहैदोंखाय आंहालाय बैयाव खुसिंग्रासो जावहैदोंमोन दा आयौ खुसिंग्रा जावहैदों औ खुसिंग्रा ना मा मोनो गासिबो जावहैजोबदां नोंहालाय हौवाला बायदि मा नायनानै थानांगौ नों गोथाव बायनानै जाबाय थानायखाय ना बेदर सामफ्रामबो मा आइसना ना बेदर गैयाबानो ओंखामफोरानो खहाबला नोंखौ ओंखामानो हाबाबा गुदुनियाव थाबथायो आंना महारानिनि फिसाजोखाय नोङो नांगौ बेनो ना बेदर सामफ्रामबो ओंखाम खहाबलायै जादों बियो नोंहालाय मा जालायखो आंसो जावहैदों आंसो मिथिगौ सान्दुं गोसा मोनथिया मा मोनथिया थांलाबाय थाय देवानि मारिबाय थानाय जलाय बे बिना आलासि गोनाङाव नुवाखै नोङो नुनायाथ' नुदों आइसना नोंखौलाय सोरथो बेबायदि खामानि मावलाबाय थानो गोख्रै आथिं सुनानै नै आलासि बाबुनो साहाफोर स्राय फुदुंना होथां जाबायसैलै मादै टुनटुलि जाबायसै दे फैबाबो गाज्रिसो मोननांगौ जायोहाय बाबु मा बुंबावनो उफाय गैया लाजिबाबो आखलफोरानो लाजाखाया होनबायसोनि बिदि नङा दे मादै जेबो नङा आंबो गाज्रि मोनाखैना बिदि नंजाया दे सान गावनि फिसाजोखौ हले बिराद बासिनायावसो दंथारो बियो नोंनि डायलगफोरा आलासिया गाज्रि मोनगोन थां माथो आं गोथाव एवबालाय नोङो जानायावबो जानो हायोलै खुदियाबा आं एवबाबा गोथाव मोनथारो दायो एकदम बयाखै जानायावबो हागोन बियो जाखागोन आइसना दे थांदो थां बाथ होदो बिराद जोथोरबाय बियो होमारगौहां बिखौ अबाव होखाबायानो माखौबा होगोननो गाख्रि दुगैनानै साहा जानाय थां बुंबाबो मानियाहाय बाबु बादा होबाबो लाया आयु टुनटुलिया माथो खुसिंग्रा आरिबो जावलायलायो आरो दे मादै उनाव बुजिलांगोन दे दाबोथ' आरो बुजिनाय जाथ'वाखैना मिथिया बुजिगोना बुजिया दे होमबा ना थांथ'नोसैलै आङो दाथ' जायख्लंबो हरखादोंमोनलै आङो ओमफ्राय जेबो प्रब्लेम गैया बुंदों ओमफ्राय न' सिङाव हाबला आरो नोङो हाबथ'लालै हाथरखि माबाफोर सोङोबा नों खिन्थाबानो जाबाय दानो नङाबा गासैबो सोंजोबगोन ना ए टु जेडनो बेखौ मानो बिदि माब्रै बिदि एभ्रिथिं सोंजोबगोन ना दा ओमफ्राय फिननाय होनोथ' आंनाव जेबो गैथ'वा बिदि मा बुङो मा मानसि जालाबायगोन ना नाथाय अब्लाबो मेहेर न'आव रायलायलांब्लालाय मोजांमोन ना ओहो बेबि नोंनो दंखायो माथो नों जेबो टेनसन लानाङा दाथ' बेबायदिनो लासै लासै गासैबो थिग जालांगोन ना औ नंनायाथ' नंगौ र' अब्लालाय माथो बास दे रा बेबि आंखौ बेस्ट अफ लाकल' होना अब्लाना आं आंनि खामानिखौबो मोजां फकास खालामनो हागोन ना
मोनथ'आ आरो नों बेहाय एकदम बिन्दास था हेपि था हो ओमफ्राय आं फन हरबाय थाखागोन ना ओमफ्राय माब्लाबा गोसोखांब्ला आंखौ आं लांफैखागोन ना मोनथिबाय अब्लाबो नों जोबोद खस्थ' मोनसिगोन न ओरै थांलाय ओरै फैलायनो खामानियावनो जेबो नङा बेफोरो बबे खामानियावथ' खस्थ' गैयाब्रा देनाय बुंनाय गासैबो खामानियावनो खस्थ' गोजा माथो मानसिफ्रा खामानिखौ मानो होसोयो देनाय गाव गावनि फिउचारनि थाखायनो ना बिनि फैनो गोनां समा मोजां जाथों होननानै नंनायाथ' नंगौ र' मेहेर आरो बेखौबो मानियो खस्थ'आलाय जेरावबो मोनो ओमफ्रायथ' आंनि खामानियाथ' एकदम मा होनो बेखौ नै फिसिनिल'लै माने बिराद फिसा आरोना थेवबो आं जोबोद गोजोननाय दंलै फार्स्ट टाइम ना अके होमबा लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों ओमफ्रायथ' लोगोफोर माने नोंथांमोना बुंहरो आरोना जे भिडिअ'आनो बिराद लेट जायो उन्दुलांगुलायो बेखायनो माने खायसे फुङावसो नायो आरोना बांसिनानो नाथाय खायसे एकदम नेथाबथारनानै नायो दे नायबाय थायो आं कमेन्ट्सफोरखौ स' आंनि सनामोन जायफ्रा एकदम माने हरथ'बाबो नेथाबथारनानै नायोना थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय बुंदों दे मानो होनबा इसेबां माने जोंनि भिडिअ'खौ नेनानै थायो नाथाय जोंसो आरो एखनबा समनि आंखालावनो गोबाव जालायलाङो आरोना दाथ' खायसेना माने फेमिलियानो नायबावसो आरोना नेनानैबाबो रियेलि लोगोफोर एसेबां अननाय होनायनि थाखाय थेंक इउ अब्ला लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों लाभ इउ बयनिसिमबो मेहेरनिफ्राय मेहेरा थांथ'नोसैलाय मोजां मोनदों गाज्रि मोनदों एनिथिं खोन्थाहरबानो जाबाय अब्ला लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन